दिनै गोजोननाय मोन्दों निजिखाग्रा रिडिमार क्लाब बिथांमोना बाहाय मोनसे फुटबल बादायलायनाय बे टुर्नामेन्ट बेहाय पातिदों दिनै जोबथा बादायलायनाय आरो बिथांमोननि जिथु थांखि रिडिमार क्लाबनि जिथु थांखि बिराद मोजां थांखि मानो होनब्ला बे टुर्नामेन्टखौ बिथांमोना इन्टार क्लाब खालामाखै इन्टार भिलेज खालामदों आरो आं बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनजों आं रायलायबाय बिथांमोननि थांखिया जाबाय गामि ओनसोलाव थानाय सेंग्राफोरखौ गेलेनाय बिथिङाव जाहाथे बिथांमोना बोखांना लाबोनो हायो ओरै मोनसे बिराद मोजां थांखि लानानै बिथाङा बे टुर्नामेन्टखौ पातिदों आरो आं सानो बे टुर्नामेन्टनि जुगेदि जोंहा गामि ओनसोल जायफ्रा बेहाय पार्टिसिपेट खालामदों गामिनि प्लेयारफ्रा बेहाय गेलेनायनि खाबुखौ मोन्दों आरो जोङो ओरैनो खेलाफोराव जों इन्टार क्लाब जों पातिनायखौ जों नुनो मोन्दों इन्टार भिलेज पातिनाया बेहाय आं प्रथम देग्लाय मोन्दों आरो माने जेराव गामिनि प्लेयारफ्रा गेलेनायनि खाबुखौ मोन्दों गुबुन गामिनि प्लेयारफ्रा बाहाय गेलेनायनि खाबुखौ मोना थारमाने गामियावनो जाहाथे उन्दै उन्दै जोंनि बिराद टेलेन्ट थानाय सेंग्राफोरा जाहाथे गेलेनो मोनो नैबे खाबुखौ बिथांमोना होदों आरो बे खेलानि जुगेदि आं आसा खालामगोन गामिनि प्लेयारफ्रा ओंखारबोगोन जोंहा गामि ओनसोलाव गोबां बेबायदिनो रोंगौथि गोनां सेंग्राफोर दङ सिख्लाफोर दङ बिथांमोनखौ जुदि गेलेनायनि जुदि खाबुखौ होनो हायोब्ला जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनाय बिथिङावबो खम जानाय नङा आरो माने जों मिथिगौ जोंनि बे ओनसोलाव उदालगुरि ओनसोलाव बिसेसकरि गेलेनाय बिथिङाव बिराद एडभान्स बिदिनो जोंहा मोनसे दुखुनांथाव बाथ्राया मा गामि ओनसोलाव दिनैनि तारिखआव बेबायदि माने फिल्ड गैला दिनै जेराव फिल्ड दं बाहाय देग्लाय जों नुनो मोन्दों बिराद मोजां टुर्नामेन्टखौ पातिदों आरो जों आसा खालामगोन इयुनाव बेबायदि टुर्नामेन्टनि जुगेदि जोंनि सेंग्राफोरा बिसेसकरि फुटबल बिथिङाव बिराद आवगायगोन आरो आं गोजोननाय बावहरदों बिसेसकरि नैबे निजिखाग्रानि बे रिडिमार क्लाबखौ सारनाव मोनसे सोंथि जोंनि बिटिआर हालामाव गोबां बर' सुबुंफ्रा स्पर्ट्स प्लेयार जानो हादों नाथाय जोंहा मोनसे दुखुनांथाव फुटबलनि बेलायाव एसे खम थ' बेनि बेलायाव दा लाइमोन इयुथ्सफ्रा माबायदि जानांगौ सारा माबायदि गुड एडभाइस होनो सानो दा बेखायनो आं बुंदों मा आं जेब्ला उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननि प्रेसिडेन्टमोन जों मिथिगौ जे जोंनि उदालगुरि हालामाव बिराद बेबायदि रोंगौथि गोनां सेंग्रा सिख्लाफोर दङ आरो माने बिसेसकरि फुटबल गेलेनायाव दा बे सेंग्राफोरखौ जों बोरैहाय लाबोनो हायो बोरैहाय गेलेनायनि सुबिदाखौ होनो हायो बेखायनो जोङो इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्ट जों पातिबाय थायो आरो जोंनि उदालगुरि जिल्ला गेलेग्रा आफादा आरो जों बेखौ मोनसेल' जायगायाव जों टाउनाव जोंहा गोबां समनिफ्रायनो जोङो टुर्नामेन्ट होगासिनो दङ इन्टार भिलेज जोंहा नैबे खेबा स्निथि जानानै फैबाय जोंहा बोसोरफ्रोमबो जोङो बेबायदि खेलाखौ होनाय जायो ओंखायनो जोंहा गेलेग्रा नोंथांमोनखौ जोङो खावलायदों जोंहा गोबां दोलोआ बेयाव देग्लायनि सनावबो 54 टिमा जोंनि बे ग्राउन्डआव फैनानै गेलेफैदों गोबाङा मोजां गेलेनानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै हादों बेनिखायनो जोङो मोजां नांदों आरो जाय गेलेग्रा बिथांमोनखौ जोङो साबायखर होदों दिनै जोंहा फार्स्ट राउन्डनि अन्नानै जायफ्रा गल पस्ट सेरावहाय गसंना एबा जिरायनानै दङ फार्स्ट राउन्डनिफ्राय दिनै जोबथा फाइनाल गेम बे फाइनाल गेमखौ जोंहा साखाथियाव थानाय जोंनि एडेनबारि क्लाब आरो हाग्रामारि क्लाब बिथांमोना बे जोलुर बादायलायनायखौ गेलेदों दिनै दासिम स्कर जानो होनो हायाखै बिथांमोना गेलेगासिनो दङ आरो जोङो लास्टआव जोङो फाइनाल गेमनि जोङो रिजाल्टखौ मोननो हागोन ओंखायनो जोंहा रायजो राजायाबो गोबां जोंखौ हेफाजाब होदों आरो गेलेनायफोराबो जोंखौ मोजाङैनो मोजां गेलेनाय फैदों बेयाव मोजाङैनो जों दासिम गेलेनायखौ जों मोन्दों आरो बिनि बेलायावनो जोंहा जाया बेस्ट गेलेगोन मोजां गावनि रोंगौथिखौ लानानै गेलेगोन बिथांनो बेस्ट प्लेयार हिसाबै जोङो होनायनि थांखिखौ जों लादों जोंहा बेबायदिनो आरो फैगौ समफोरावबो जोङो गोबां गेमखौ जों होबाय थागोन जोंहा बे जोंनि थांखि दङ जोंहा जायफोर गोलैसोना थानाय गामिनि सेंग्राफोर बिखेखै जोंहा गोबां निसाजों गोबां सोबनायजों गोबां मटर साइकेल दाब्रायनायफोरजों जोङो गोग्लैनानै थानाय नुनो मोन्दों आरो बिब्दिनो गावनि जिउखौ फोजोबना लानायखौ जों नुनो मोन्दों जोंहा